हेलो लोगोफोर दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इन्डियान जिअग्राफिनि जीके बा MCQ नि भिडिअ लाना फैदों दै बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालाबा जाजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय गोबांथार हेल्पफुल जागोन दायो जों मिथिखागौ जे साब इन्सपेक्टर बा SI नि एग्जामा जानो थांगासिनो दङ जे गोदान बोसोरनि बा जानुवारिनिफ्राय नोंथांमोना जानो हागौ एडमिटखौ मोनखाबायानो आरो बेनिफ्राय जेब्लानाखि SI नि एग्जाम जोबगोन ABUB नि जे काट अफ लिस्ट बेबो ओंखारनानैहाय थाबैनो जानायनि चान्सखौ जों नुहुरखायो आरो जे BTR नि जे ग्रेड 3 नि जानो गोनां एग्जाम बिनि थाखायबो बे दिनैनि भिडिअआ इम्पर्टेन्ट जागोन मानो होननानै बुङोबा मोनफ्रोमबो एग्जामावनो इन्डियान जिअग्राफिनि जे सिलेबास बियो थाखायो बेनिखायनो जोङो गोबांथार इन्डियान जिअग्राफिखौहाय सोलोंनो गोनां बेनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअआवहाय इम्पर्टेन्ट कुइसनफोरखौ लाना फैदों नोंथांमोना जाजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों बे बड' मिक्सार इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आङो गोदान भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोना मोननो हायो अब्ला फैदो लोगोफोर दिनै भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर थांनाय भिडिअआवहाय आङो मोनसे कुइसन होनानै दोन्दोंमोन लास्टआवहाय बेवहाय 21 कुइसनमोन बियो दा बेखौ जोङो नायग्रोनि बेवहाय दङमोन व्हाट इज द नेम अफ टलेस्ट पीक अफ आसाम आसामनि बयनिख्रुइबो जौसिन हाजो थिखिनिनि मुङा मा होननानै सोंदोंमोन दा बेनि एन्सारखौ गोबाङानो कारेक्ट हरदों आरो गोबाङानो रं हरदों गोबाङा अप्शन नाम्बार ए बराइल रेंजखौहाय होननानै बुंहरदों आरो गोबाङानो बे अप्शन नाम्बार बी माउन्ट थुमजांखौ होननानै बुंहरदों दा लोगोफोर बिनि कारेक्ट बा बिनि एन्सारा बराइल रेंज नङा दै गोसोआव लाबानो जाबाय बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी माउन्ट थुमजांसो गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना जायफ्रानाखि रं एन्सार हरदों आरो जायफ्रानाखि बे माउन्ट थुमजांखौ होननानै बुंहरदों नोंथांमोना थिग एन्सारखौनो हरखादों गोसोआव लाबानो जाबाय बेखौबो दायो जोङो दिनैनि सेथि फार्स्ट कुइसनखौ जोङो नायनि बेवहाय दङ व्हिच प्लेस इज कल्ड एज सिलिकन भेलि अफ इन्डिया बबे जायगाखौ भारतनि सिलिकन भेलि बुंनाय जायो होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी दै बेंगालर बे इन्डियाननि जे बेंगलर बे बेंगलरखौहाय सिलिकन भेलि अफ इन्डिया बा भारतनि सिलिकन भेलि बुंनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्ट सेकेन्ड नाम्बार कुइसनखौ नायनि बेवहाय दङ व्हेर इज द फरेस्ट रिसार्च इन्स्टिट्युट अफ इन्डिया लकेटेड होनना बुंदों भारतनि अरन बिजिरसं फसंथाना बबेयाव दं होननानै सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए दै देहरादुन गोसोआव लाबानो जाबाय इम्पर्टेन्ट कुइसन दायो नेक्स्टखौ नायनि 3 नाम्बार कुइसनाव दङ ग्रीन रेवल्यूशन इन इंडिया हैज सो फार बीन मोस्ट सक्सेसफुल इन केस ऑफ भारताव सोमखोर जांख्रिखांनाया दासिम बबे बिथिङाव बांसिन जाफुंसारदों होननानै बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी दै व्हीट माने गम बे भारतावहाय जे सोमखोर जांख्रिखांनाय बिथिङावहाय बा आबादनि बिथिङावहाय माबेयावहाय दासिमाव बांसिन जाफुंसारदों होननानै बुङोबा बियो गम गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्टखौ नायनि 4 नाम्बार कुइसन बेवहाय दङ द लार्जेस्ट इरिगेटेड एरिया इन इन्डिया इज अकुपाइड बाय भारतनि बयनिख्रुइबो देरसिन दै जगायनाय ओनसोला बबेजों आवग्रिजानाय होनना बुंदों थारमाने जे भारतावहाय आबाद मावनायावहाय बबे आबादावहाय बांसिनै दै नांगौ जायो बा दै जगायनाय जायो बबे आबाद मावनायावहाय बेखौ सोंदों बेखौ जोङो मिथिखायो बबे आबादावहाय जोंनो बांसिन दै नांगौ जायो बेनो जाहैबाय अप्शन नाम्बार बी दै राइस माइ जोंनो माइ गायोब्ला गोबांथार दै नांगौ जायो दै जगायनाय जायो बेखौ सोंदों जों मिथिखागौ गोसोआव लाबानो जाबाय बेयो जाहैबाय राइस बा माइ दा नैबेखौ आं नोंथांमोननो खोन्थानो हास्थायदों नैबे सी नाम्बाराव जे कटन खुन नुदोंना बेखौबो कम्पिटिटिभ बा बायदि रोखोम एग्जामफ्रावहाय सोंनाय जायो दै बेखौ ओरैबायदि सोङो कटन बा खुन आबाद मावनो थाखाय मा रोखोमनि हा बाहायनाय जायो होननानै सोङो दा बेबायदि सोङोब्ला बिनि एन्सारा जाहैबाय ब्लेक सयल दै गोसोआव लाबानो जाबाय ब्लेक सयल बा गोसोम हा बाहायनाय जायो कटन बा खुन आबाद मावनो थाखाय गोसोआव लाबानो जाबाय बेखौबो मालाबा सोङोब्ला हानाय बायदि दायो नेक्स्टखौ नायनि नेक्स्ट 5 नाम्बाराव दङ Sardar Sarovar Dam is being
built on the river सरदार सरोवर बान्दोआ बबे दैमानि सायाव लुजानाय होननानै बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी दै नर्मदा बे सरदार सरोवर दामा बा बान्दोआ नर्मदा दैनि सायावहाय लुजानाय आरो बियो बबेयावहाय दङ होननानै बुङोबा बियो गुजरातआव दङ गोसोआव लाबानो जाबाय बे सरदार सरोवर दामा बा बान्दोआ जे इन्डियान स्टेट गुजरातआवहाय दङ गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्टखौ नायनि नेक्स्ट 6 नाम्बारावहाय बेवहाय दङ हिराकुद डाम हैज बीन कन्स्ट्रक्टेड एक्रस द रिवर हिराकुद बान्दोआ बबे दैमानि गेजेराव लुजादों होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी दै महानदी बे महानदीयावनो जे हिराकुद डाम बा हिराकुद बान्दो बियो लुजादों दा बे हिराकुद डाम बा हिराकुद बान्दोआ बबेयाव दं होननानै सोङोबा बा मिथिनो लुबैयोबा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय बा बिनि जायगाया जाहैबाय ओडिशा जे इन्डियान स्टेट ओडिशायावहाय बे हिराकुद डामा दङ गोसोआव लाबानो जाबाय आरो बे हिराकुद डामानो इन्डियानि बयनिफ्रायबो लावसिन डाम दै बेनो जाहैबाय हिराकुद डाम मालाबा बेबायदिबो सोङो बा बेखौबो सोङो गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्ट 7 नाम्बार कुइसनखौ नायनि बेवहाय दङ शिवा समुद्र इज एन आइलैंड फर्मेड बाय द रिवर शिवा समुद्रआ बबे जागौमोन बियो शिवा समुद्रआ बबे दैमाजों बानायजानाय मोनसे द्वीप होननानै बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी दै कावेरी बे शिवा समुद्र आइलैंडआ बा द्वीपआ कावेरी रिभार बा दैमाजोंहाय बियो खालामजानाय बा क्रिएट बानायजानाय दै गोसोआव लाबानो जाबाय दा बे मोनसे कुइसनखौहाय थांनाय एसएससि एग्जामफ्रावहाय सोंनायखौ नुनो मोन्दों आरो बे कुइसना इम्परटेन्टआनो जोङो बेखौ स्टार मार्क होनानै लाबाबो जागोन मानो होनना बुङोबा जों गोबांथार जे एग्जामफ्रावहाय सोंनायखौ नुनो मोनो आरो बे शिवा समुद्र आइलेण्डआ बबेयाव दं होननानै सोङोबा बा मिथिनो लुबैयोब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय कर्नाटका बियो कर्नाटकायाव दङ दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ Which state of India has made rainwater harvesting compulsory for all houses? भारतनि बबे रायजोआ गासै न'फोरनि थाखाय अखानि दै बुथुमनायखौ गोनांथार खालामदों होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर सी दै तामिलनाडु बेवहाय जोङो मिथिगौ बिथांमोना तामिलनाडु स्टेटआवहाय मस्ट माने बांसिनानो बिथांमोना अखानि दैब्लाबो बिथांमोना वेस्टआव थांहोआ बेकाराव थांहोआ बिथांमोना न'आवहाय बेबायदि रुप खालामनानैहाय बिथांमोना दैखौहाय जगायनानै लायो आरो गावसिनि खामानिफ्राव बिथांमोना बाहायो आरो बियो कम्पालसारि फर अल हाउसेस होनना बुंदों जों बेखौ मिथिनो हायो बेबायदि आरो गोबांथार कम्पिटिटिभ एग्जामफ्रावहाय सोंनायखौ जोङो मोननो हायो बेनिखायनो गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाबो दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय तामिलनाडु स्टेट गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय दङ इन इन्डिया मेक्सिमाम एरिया आन्डार हुइच स्टेट जुट इज फाउन्ड इन होनना बुंदों भारतआव बबे रायजोनि सिङाव फाथोखौ बांसिन ओनसोलाव मोननाय जायो होनना बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर डी दै वेस्ट बेंगल जे वेस्ट बेंगलावहाय फाथोखौ जों आसामनिफ्रायबो बांसिन मावनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्टखौ नायनि नेक्स्ट 10 नाम्बाराव दङ बेवहाय दङ Which one of the following is used largest quantities in cement industry? गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबेखौ सिमेन्ट दारिमिनाव बयनिख्रुइ बांसिन बाहायनाय जायो होननानै बुंदों दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नंबर बी दै लाइमस्टोन बा सुनै अन्थाइ बे सुनै अन्थाइखौ जे सिमेन्ट बानायनायावहाय बांसिनै बाहायनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय दायो नेक्स्ट 11 नाम्बार कुइसनखौ नायनि बेवहाय दङ Which part of the Himalayas has the maximum stretch from east to west होनना बुंदों हिमालयनि बबे बाहागोआ
सानजानिफ्राय सोनाबसिम बयनिख्रुइबो बांसिन गोसारनाय होनना बुंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय बेवहाय ऑप्शन नम्बर डी दै बे नेपाल हिमालयास बेवहायनो बांसिनै गोसारनाय। नोंथांमोना नै बेवहाय नायनो हागोन आं स्क्रिनाव होना होदों। बेनो जाहैबाय हिमालयास मेक्सिमाम स्ट्रेच माने बांसिनै गोसारनाय बे हिमालयास बियो नेपालाव बांसिन गोलैयो नालाय जे नेपाल हिमालयास बेनिखायनो होननानै बुंनाय जायो नेपाल हिमालयास गोसोआव लाबानो जाबाय। दा नेपाल हिमालयासावहाय बांसिनै गोसारनाय नालाय आरो दा बांसिनै गोसारनायखौ बेवहाय सोंदों नालाय दा बिनि कारेक्ट एन्सारा बे ऑप्शन नम्बर डी नि नेपाल हिमालयासानो जागोन गोसोआव लाबानो जाबाय। दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय दं 12 नाम्बारावहाय बेवहाय दङ हु प्रिपेयार्स दा टपोग्राफिकेल मेप्स अफ इन्डिया भारतनि बुहुमखौराङारि मानसावगारिफोरखौ सोर थियारि खालामो होनना बुंदों। दा बेखौहाय बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नम्बर बी दै सार्भे अफ इन्डिया बे सार्भे अफ इन्डियानो जे भारतनि टपोग्राफिकेल बे मेप्स दङना बेखौहाय बिथांमोना थियारि खालामो बा प्रिपेयार खालामो गोसोआव लाबानो जाबाय। दायो नेक्स्टखौ नायनि 13 नाम्बार कुइसन बेवहाय दङ Which of the following mountains are not a part of the Himalayan clan? गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे हाजोमाफोरा हिमालयनि बाहागो नङा होनना बुंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नम्बर ए दै आराबाली। नोंथांमोना मिथिगौ आराबालिया बबेयाव दं होननानै बुङोबा आराबालिया नै आराबाली रेन्जआ गुजरात दिल्ली राजस्थानावसो दङ। बियो हिमालयनि बाहागोआव गैया आरो नैबे माखासे ऑप्शन नुनाय बियो हिमालयनि बाहागोआव दङ। बेनिखायनो बेहाय बबेया हिमालयनि बाहागोआव गैया बेखौसो सोंदों नालाय बेनिखायनो कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नम्बर ए आराबाली रेन्ज। दायो नेक्स्टखौ नायनि बेवहाय 14 नाम्बारावहाय 14 नाम्बार कुइसनावहाय दङ बेवहाय दङ द माउन्टेन रेन्ज which divides the north and the south India is होनना बुंदों। दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय ऑप्शन नम्बर सी दै विन्ध्यास। नोंथांमोना मिथिखागौ बे विन्ध्यास रेन्जआ मेनलि गुजरात मध्य प्रदेश छत्तीसगढ़ उत्तर प्रदेश एन्ड बिहाराव बियो दङ। बे विन्ध्यास रेन्जआ गेजेराव थानायखाय बियो इन्डियाखौहाय नर्थ एन्ड साउथ बे मोननैयावहाय बियो बोखावो। बेनिखायनो बे सोंथिनि फिननाया जाहैबाय ऑप्शन नम्बर सी विन्ध्यास रेन्ज। दायो नेक्स्ट कुइसनखौ नायनि बेवहाय दङ 15 नाम्बार कुइसनावहाय Which of the following state is not a union territory of India? गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे रायजोआ भारतनि जुथाइ हायुङाव थानाय नङा होननानै सोंदों बा इउनियन टेरिटरि बे स्टेट दंना इउटि स्टेट बिनि सिङाव थानाय नङा होननानै सोंदों। दा ऑप्शन नम्बर ए आव दङ जम्मु एन्ड काश्मीर, बि आव दं दिल्ली, सि आव दं ओडिशा आरो डि आव दं चंडीगढ़। नोंथांमोना बिनि जे एन्सारखौहाय कमेन्टआवहाय लिरना हरबानो जाबाय बेखौ आं खोन्थानाय नंलिया आरो बेनो दिनैनि बे भिडिअनि लास्ट कुइसन बेनिखायनो आं बेखौ खोन्थानाय नङा। नोंथांमोना बिनि एन्सारा बबेया जागोन बेखौहाय कमेन्टआवहाय लिरनानै खोन्थाहरबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो आङो नेक्स्टआवहाय बेबायदिनो इम्परटेन्ट वर्ल्डनि बा इन्डियानावनो माखासे दंबावो इम्परटेन्ट जिअ'ग्राफिफोर कुइसनफोर बेखौ आं लानानै फैगोन नेक्स्ट भिडिअआवहाय। बेनिखायनो नोंथांमोना वाइट खालामनानै थाबानो जाबाय बा चेनेलावहाय एक्टिभ जानानै थाबानो जाबाय आरो जायफ्रानाखि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना बे बड' मिक्सार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो चेनेलाव एक्टिभ जानानै थाबानो जाबाय जेन' बेबायदिनो इम्परटेन्ट भिडिअ लाना फैयोबा नोंथांमोना मोननो हायो आरो बे भिडिअखौ हागौमानि नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय जेन' बयबो मिथिनो हायो बा हेल्पफुल जानाय बायदि बयनोबो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।